हेल' लोगोफोर, नै सिक्किमा माबायदि नायनो हागोन नोंथांमोना? आंनि बेकग्राउन्डजों नुवाखै माबायदि? जोङो दा अफाय थाहैगोनमोनलाय जायगाया? सिनथामावहाय जोङो सानसे थागोन। सानसेनिफ्राय जोङो डाइरेक्ट गेंटकआव थांगोन। नोंथांमोना ब्लगखौ नायलांबाय थाबानो जाबाय कन्टिनिउ। हाजोआथ' हाजो नायनो हागोन नै बेसेबांबा गिदिर गिदिर दं हाजोआ ओरैहाय। भुटाननिबो हाबावासो दां नै डेन्जार। नै बिदियावबो न' फिसा फिसा लाबोयो एकदम राउन्ड नै। मोसौआ बिदिसो फिसियो नै बिसिना, माने बावनो गलियावनो खाना दोनबाय थायो, ओमफ्राय गांसो हायै हायै लायो आरो। नै माबायदि जायगाफ्रा, नोंथाङा माबायदि मोनदों जायगाखौ? जायगाया बिराद माबायदि? थानो मा सिस्टेम? फेसिलिटिफ्रा उसुबिदा ना? आच्छा एकदम गाहायाव नैबेबायदि नुहुरो आरोना। बैथ' जोमै गोजासो जाहैबाय। हाजोआ ओरैबो हाजो ओरैबो हाजो। बै नुहुरदोंना बे दै, बियो लोगोफोर नै दै। माने आल्ट्रासो मोननांगौ बिदियाव एसे जुम खालामना देखायनो। न'फोर गोजा बेयो, बे गुफुर गुफुर फिसा फिसा नुनाया बिल्डिं गोजा, 2 ताला 3 ताला लुजोबो आरो। ओमफ्राय ओरैबो दं, गोजौआवबो दं, गाखोबावनांगौ बेसेबा गोजौ दंबावो आरो, ओमफ्रायसो मेन हाइवे मोनहैगोन। नै माबायदि जायगाफ्रा, ओरै फैगासिनो दं जोंना लोगोफ्रा। नै गोजांदों नामा? गोजांदोंनो। थान्दा जायगाया एसे थानो बिराद मोजां, बिराद थान्दा। आरो खांख्राइबो ओंखारलायबावो नै हाजोआवनो। बाब नै खारबाय नै खांख्राइआ, नुबाय दा? हनै मासेबाव, नैबाव मासेबाव नै खांख्राइ। बाब दाबो नै लामाफ्रानो हाजोबाखै, बानायगासिनोसो दं। बे फिसा कालभार बानायनायफ्रा हाजोबब्लानो गारिफ्रा बेजों फैजासिगोन आरो दा। गारि हाबाखै आरो बे जायगाजों दाबो, गारि खारनायनि फेसिलिटि गैथ'वा। नै अन्थाइआ माबायदि गिदिर गिदिर। र' मोनसे भिउ पइन्ट नुदों, बेनिफ्राय डाइरेक्ट राउन्ड खेबना देखायगोन आं। नै लोगोफोर, एकदम हाजो गोजा नै। मोजां ना जायगाफ्रा? कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर माबायदि। नै ओरै राउन्ड गाइसमोन, नै बेबायदि गाखोलांबावनांगौ गोजौआव। नै सिक्किमनि मानसिफ्रा नै बेबायदियाव आबाद मावना जायो, बिदियाव माइ गायजोबगोन आरोखि ना। नै नायनो हागोन, नै जुखामाबो हनै बेफोर जुखाम गोजा। एसेबां गोजौआव फैबाय जों दावखोगासिनो दं आरोना। नै बिदियाव माइ गायो, आबाद मावो, नै बिदियावनो हाजो जायगा आरोखि ना। बेसेबा गोजौ, माने संसार जानाया बिसिना अख्रां सायावसो संसार जादों आरोखि, अख्रां सायावसो। नायनो हागोन नै माबायदि जायगाफ्रा। नै मेंबाय, ओइथिं न' गोजा। जोमैया खुबायना बारा क्लियार जायाखिसै फटकआ। नै नायनो हागोन नै। नै बेयाव खोथिया खुबैबाय, नुबाय दा? इसे गोजौ हाजो। नै जोंनि मानसिफ्रा बिदि मावना जानो रोंगोनसै, रोङालै ना? नै बिदि हाजोआव जुखाम खुबैदों नै। वाह मानिनांगोन। जोंथ' हाला, थाबायनो हाला, मेंजोब्बाय। आरो दावखोबावनांगौ एसे। नै सिरि होनाय गोजा। नै सिनथामनि दालां नै लोगोफोर। बिल्डिंआ बेबायदि, दैया ओरै गेजेरजों बोहैबोदों। ओरै मेन ओरैहाय माबा दङ नै, बिल्डिंफोर दंलाबायो आरोना। मेन सिटियाबो सिङावसो जाहैबाय आरो। बेखौ नायनो हागोन, नै बैयावबो गोजौआव मेन सिटि दं। बेनोसै। ओमफ्राय नैबे रडआ जाहैबाय गेंटक थांसिगोन, नैबेजों गेंटक। जों दा नैबे थांगोन, नैबे लामाजों।
लोगोफोर अखा बिराद हाना होबाय नै थांनांगौआनो थाबायजायाखिसै साथाबो गैया जाहैबाय जोंना अखा बिराद हाना होगासिनो दङ नायनो हागोन नै अखाया देन्जार अखा खालि अखाल' माबोरै जाबावनो जाखो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला अननानै लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर दिनैनि भिडिअ बेनोसै बाय बाय